Dor, dor, dor. Wah, dor, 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 dor. Dapur manian deh senar lah. Dor, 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 dor. Cuma dapur manian deh senar lah. Saya hus mana nanti cuma ya. Hey guys, welcome to my channel. If you new here, my another vlog. So guys, नोंथांमोना नायबाय थादों प्रकाश बसुमतारी YouTube channel. नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लादो प्लिज अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे नै दिनै गोदान ब्लग भिडिअ लाना फैदों आङो नोंथांमोना जाहाथे आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थागोन आं बेखौ आसा खालामबाय थौदोब्ला गोदान भिडिअआव हेलौ So guys, नै ओरै नायगासिनो आंना तुनतुलिया मा मोबाइल नहीं चॉकलेट कौन कौन खाएगा ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है चॉकलेट कौन कौन लेगा नीलू ना यार ना berat jalan ha lo baby lo ले तरवान नहीं माँ सुना नहीं माँ नले किसने नले नीर नहीं बरा माँ नले नुबाय शिव महादेवा शंभुखौसो नै गालिया आंना ओइ मैना ओखि वाह निमुरा वाव देखा आपने लापरवाही का नतीजा है नायदो नै बुथुथ नायो ओरैलाय मा ओरैलाय जुना जुना ओखि मानसियानो वाह सोइथि मबाइलनि मेदाम जाबाय आरोना मबाइल नङाबानो थाला खालि फुटलाल' नायो मा जाबावगोन माने मबाइल नङाबानो थाला मबाइलखौ दोननासो खामानि मावनो हायो आरोना बिमायाबो नङाबा दल'खौनो थाला नङाबा दुस्थ' बे हाब्रुआव गेलेनाय अबा खारखुमानाय थाइजौ आसार जाखुमानाय बिदि जाबाय आरोना दुस्थ' जाबाय मबाइल नङाबानो थाला माथो होनो आरो दानि जुगनि गथ' मबाइलजोंनो बेस्थ' नामा so guys नायलांबाय थादो so लोगोफोर नैबेयाव दंबावोमोन आरो दामब्रा माने लाजिना खारलांबाय आरोना so guys दामोन आं दा देखायो नैबेनि दामब्रा माने अ खारगो नायलांबाय थादो so guys नै दामब्रा माने नैसोर दर दामब्रा माने नैसोर आरोना Dor Cuma dabra mania deh sudah rada saja hus mana nanti cuma ya karena cuma ini dor cuma dah dabra mania sudah benar dah karbrai so guys today we have small anaconda ha ओरैबायदि मोजां बानायना जानोसैलाय दोनै आधा केजी आर ना गाइस हाफ किलो हो गया ये एनाकोंडा जो इसको आज खाएंगे आराम से बना के ओके तो फिर देखते रहना सोलगोबर नै दा बिमाया गोदा जेनबायनो आरो ना नायलांदो नै नायदो नै बिमाया नै वाव मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ नहीं लाजी भाई खोरी से लाजी से दे गोदाबाय था दा गोथाव नै एवना होदो बिमाया फिसालानो दा जानोसै गोथाव एवनो रोंथारलै जोंना बिमाया स्रेमनो बिबुखौ गारगोनदाय जोलासोना इयो जोआ गिदिर जामारो खोमा मानो जोआ देरसिन जायोबालाय
जेलायानो एफा गिदिर जोआथ' 3 पस्ट जानो हागौ बाइचान्सआव दा खिथायबाय थक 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 होननाय गोदाब्रा हम थै ओंखारलै बा मासे खुसिया बिराद थै थामारोलै बिराद सक्ति जामारो खोमा ओंखायनो जाबा मानसिफ्रा हा स' लोगोफोर गोदाखांबाय नै दा थोरसियाव नै बेदरा नुबायना नै बेनो आरो गोदाखांबाय दा एवनोसैलाय स' लोगोफोर नै दा उदांस्रिया एवलागासिनो गोथाव गोथाव खुसियाखौ स्रेम स्रेम वाव नायदो नै लुगैसोनोखि वाव जोबोद गोथाव जानो थांगासिनो जानो नामा नोंथांमोना दरसे दरसे जाय लुगैदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो लोगोफोर मालाबा फैबा जानो हागोन दे दा लुगै स' हेलौ लोगोफोर नै दा आं दं बाख्रि हागायाव सिरि सिरि आरोना स' गाइस दिनैनि ब्लगखौ आङो एफा गोलाव बानायदिया आरोना दिनैनि ब्लगखौ एसेमावनो फोजोबनाय जाबाय स' गाइस नोंथांमोना मोजां मोनदोंना मोनाखै आं मिन्थिला मोजां मोनोबा कमेन्ट बक्सआव हरदो जायफोर मोजां मोनो आरो माबोरै जादों दिनैनि भिडिअआ इन्टारेस्टिं जादोंना जायाखै फानि भिडिअआ स' गाइस दिनैनि ब्लगखौ एसेमावनो फोजोबनाय जाबाय आरोना बाय बाय लोगोफोर एगेन नेक्स्ट डे गाबोन मर्निंआव